सानसेनिफ्राय न'खौ बेंसिगोन बेनिखायनो आमी आरो बियो खमबाबो सय खाप संसारनि मायानि जेथो हाबो जोङो बेनि थाखायनो जोङो बोसोरगिरि बकुल कुमार बर' आं बे हाबा खुलुमबाय गिबियावनो गोथार बाथौ साननि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। जोङो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै फालियै दिनै 9थि खेबाव जों आगान होबाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा। देग्लायबो जोङो सानबानि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय जों थियारिमोन, नाथाय जोंनो कर'ना महामारिया बे खाबुखौ जोंनो होआसै। ओंखायनो जोङो देग्लाय बोसोराव जोङो सानसेनि हाबाफारिजों जोङो आबुं खुंफुंनो थाखाय थेवबो थियारिसै। जोङो सानसेनि हाबाफारियाव बायदिसिना मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। जोङो फुंबिलियाव जोंहा गिबियावनो जोङो दङमोन हाबाफारि बायदि जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय। बेनि उनाव आरो जोंहा दङमोन बाथौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनाय, बे हाबाफारिखौ मावफुंना होलांबाय जोंनि गेजेराव 30 नं गरेस्वर समष्टिनि मानगोनां एमसिएलए सार बिथां पबित्र कुमार बर' बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंबाय। आरो लोगोसे जोंहा फुंबिलिनि 11 रिंगायाव जोंहा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ जरा बिरहोनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन मानगोनां रायजो बिजेपिनि सभापति भबेश कलिता बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंगोन। बिथाङा दान्दिसे समनि उनावनो जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो बे हाबाफारिखौबो जों मावफुंलांगोन। आरो बेनि उनाव जोंहा दङ बेलासिनि 3 रिंगायाव जोंहा गेवलां मोसाग्लांनाय, बे हाबाफारिखौबो जों मावफुंलांनो थाखाय थियारि। आरो जोङो मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जोङो माने हारिमु मोसानाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनो थाखाय जोङो सासे आलासि लेंहरनाय जादों। बिथाङानो जाहैबाय बिटिसिनि बारग' इएम मानगोनां देबेन बर'। बिथाङाबो जोंनिसिम सफैनो हागोन होनना खौरां हरनाय जादों। दा बे हाबाफारिखौ जोङो मोनाबिलिनि 9 रिंगासिम जोङो लाखिनाय जागोन। मानो होनोब्ला दानि जि आसाम सरकारा फोसावनाय एसअपि, बे एसअपिआ जोंनो 9 बाजिसिमल' जोंनो टाइम होदों। ओंखायनो जों 9 बाजिनि बारनानै जों प्रग्राम खालामनो हानाय नङा। ओंखायनो 9 बाजिनि सिगाङावनो जों प्रग्रामखौ फोजोबनाय जागोन। जोङो सानबानि हाबाफारियाव जों माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादोंमोन। बेनो जाहैबाय जोङो 24 खालारनिफ्राय 28 खालारसिम जों हाबाफारि लानाय जादोंमोन। गिबियावनो 24 खालाराव जोङो हाबाफारि बायदि दङमोन। जोङो मानगोनां बिटिसिनिनो बयजोंबो सिनायजानाय एक्ट्रिस अनसुमै बर' आरो महरथि बर' बिथांमोनखौ जोङो नैबे हाबाफारि जा सानबानि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो 24 खालाराव लेंहरनाय जादोंमोन। बेनि उनाव आरो जा 25 खालार, बेयाव जोङो फेसन श' मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन मोनाबिलियाव। बेयावबो जोङो माखासे बिजिरगिरि महरै जों लेंहरनाय जादोंमोन। बिजिरगिरि महरै मानगोनां धोरोमखुंगुर स्वर्गियारि, प्रियंका लाहारि आरो शिबा बसुमतारी बिथांमोनखौ जोङो 25 तारिखआव लेंहरनाय जादोंमोन। बेनि उनाव जोङो 26 जानुवारियावबो जोङो मेथाइ खनगिरि महरै जों इलिसा बर' आरो महरगिरि महरै एक्ट्रिस महरै जों संगिना ब्रह्म बिथांखौबो जों हांख्रायनाय जादोंमोन। बेनि उनाव आरो 27आव जों हांख्रायनाय जादोंमोन मानगोनां भिटाली दास मेथाइ खनगिरि नलबारिनि। बेनि उनाव आरो मोसानो थाखाय जों सासे एक्ट्रिसखौबो हांख्रायनाय जादोंमोन। बयजोंबो सिनायजानाय, दानि मबाइलनि फेसबुकआव बयजोंबो अनसायजानाय मानगोनां सुदेम सना रामसियारि बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादोंमोन। बेनि उनाव लास्ट 28 खालाराव जोङो माने अपेन सेसननि थाखाय जोङो मानगोनां जोंनि दानि बिटिसिनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जोङो बिथांखौ जोङो हांख्रायनो थाखाय कनसेन्ट लानो नागिरदोंमोन। जोङो कर'नानि थाखाय बेबो जोंहा फेलें जादों। बेनि उनाव थि बुंथिगिरि महरै जोङो मानगोनां डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांखौबो जोङो कनसेन्ट जाखाबायमोन। जोंहा बिथाङाबो जोंनिसिम फैगोन होननानै रादाय होबायमोन, बेबो जोंहा फैमाल जाबाय। बेनि उनाव जोङो गेवलां मेल जोबनायनि उनाव मोनाबिलियाव जोङो मोनसे हारिमु देंखो मोनाबिलि बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेवहाय जोङो मानगोनां मेथाइ खनगिरि महरै हांख्रायनाय जादोंमोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मानगोनां सुबास सुस्रां बिथांखौ जोङो मेथाइ खननो थाखाय हांख्रायनाय जादोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि, जोङो नैबे बोसोरावबो जोङो सानबानि हाबाफारिखौ खुंफुंनो हायासै। बेनि थाखाय जोङो सानसेनि हाबाफारिजोंनो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों थियारि जाबाय।